बिमा सान आरो दिनैनि सानखौ मुलुगावनो बिमा माहारिखौ फालिनाय एबा सिबिनाय जायो। बेबायदिनो अमृतपुर एन.आई गिर्जायाव दिनै मुलुगनां बिमा सानखौ गाजा गोमजायै फालिदों। सुबुं माहारिनि गेजेराव बिमायानो बयनिख्रुइबो खाथिसिन सोमोन्दो थानाय अनसुलि सुबुंजों गासैबो गियान, जानाय लोंनाय, अननाय उन्दै समनिफ्रायनो बिमानिफ्राय मोनग्रोयो। दिनै रबिबार अदेबानि मुलुगावनो बिमा सान महरै जेरावबो फालिनाय जायो। बे बिमा सानखौनो लोब्बा लानानै दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अमृतपुर एन.आई गिर्जा एबा मण्डलियावबो गाजा गोमजायै फालिनाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो गाहायै ओनसोलनि सिङाव थानाय गासै बिमाफोरखौ गांसे गांसे गुफुर फास्राजों मान होनानै बरायनाय जायो। फैदो दानिया बे बिमा सानखौ लोब्बा लानानै जोंनि खौरांगिरि सदीप नार्जारिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। बेजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लियाव नायगिरि साफ्रोमखौबो जोंनि अमृतपुर मण्डलिनि सिङाव थानाय साफ्रोमबो बिमाफोरनि जानानै आङो अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि दिना मादार्स डे मुलुगनां सिबिनाय दिन। बेखौनो जोङो लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे अमृतपुर मण्डलिनि सिङाव थानाय बिमाफ्रा गावनि जोनोमगिरि गुदि बिमाफोर अनसुलि बिमाफोरखौ गांसे सादरखौ होनानै अननायजों जोङो आजावनानै लानाय जादों। आङो बेखौनो बुंनो सानदों। आंबो सासे बिमा जानायखाय आङो मिथिगौ जोङो बिमा जानायलाय जोङो गावनि गोरबोआव 9 मास 9 दिन गथ'फोरखौ जोङो गोरबोआव लानानै जोनोम होयो। दा बेजोंनो लोगोसे जोङो अनुभब खालामनो हायो जोंनि बिमाफ्रा गुदि बिमाफ्रा जोंखौ जोनोम होनानै माबायदि खांबोदों आरो माबायदि फेदेरबोदों जोङो बेखौ अनुभब खालामनो हादों। बेनिफ्रायनो दिनै जोङो बिमाफोरनि अननायजों मोजां इसोरनि गियान होनायनि गेजेरजों देरबोनायखाय जोङो बिमाफोरखौ दिनै जोङो अनसुलि बिमा होननानैहाय जोङो गांसे सादोरफोरजों बरायनानै लादों। दिनैहाय मुलुगनां मादार्स डे बिमाफोरनि गासै बुहुमनि मानसिफ्रानो दिनैनि बे दिनावहाय फालिनाय जायो। जोङो बिमा जानायखाय मुलुगनि जेसेबांबो बिमाफोरनि फिसाफोर दं जेन' बिमाफोरखौ बेबायदिनो अननाय सिबिनायजों नाजावनो आरो हायो। बेनि थाखाय बेखौ फंनैसो बुंनायनि गिबियाव जोंनि गासैबो गोथां आफाइफोरा बाख्नायजाथों। बिनि गेदेर अननायजोंसो दिनै जोङो बे बुहुमाव जे मादार डे दिबसखौ फालिनो मोननायनि गेजेरजों दिनै जोंनि फिसाफ्रा जों बैसो जानाय बिमाफोरनि गेजेराव गेदेर रंजानायजों जोङो गांफा गांफा फास्रा हिफोरखौ होनानै जोङो आजावबाय। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय आरो रंजानायखौ मोन्दों आरो बे रंजानायखौ जोंनि अनजालु फिसाफोरनो बिमाफोरनो आङो जासियो। बिनि सोमोन्दै आङो बुंनो हास्थायदों जेरैबायदि माने आमेरिका देशआवहाय जे आन्ना मिरियास जाबिसआ जे गोबां गावसिनि हादरफ्राव बिमा माहारिफोरखौ जे अननायजों मान होनायजों खांदों। बेबायदिनो दिनै जों खांजानायखाय मान होनायखौ मोननायखाय दिनै आङो बेखौनो बुंनो हास्थायदों जेरैबायदि जेसायानि 46 आयदानि जेब्ला बोरायगोन जेब्ला बुरैगोन अब्ला बिमाफोरखौ फिसाफ्रा एनायनो जोथोन लागोन। दा बेबायदि जोथोन लानायखौ जों दिनै मोननायखाय आं बेखौनो बुंनो हास्थायदों बोसोन बिजाबनि लिरनाय दङ फिसाफ्राखौ जोङो माबायदि खांनांगौ आरो माबायदि जोथोन लानांगौ। जों खृष्टान बिमा जाबायब्ला जों मोजां आखल आखुफोरखौ परामर्श होनानै इसोरनि बाथ्राजों जोङो खांनो नांगौ। जों जेब्ला गथ'फोरखौ इसोरनि बाथ्राजों खांलांगोन अब्ला निश्चय जोंनि फिसाफ्रा जोंनि बिसि फिथाइफ्रा इसोरनि बाथ्राजों देरोब्ला बियो इसोरनि सासे लें एबा लेंजो जागोन होननानै आं सानो। बिमा गोमाजानाय फिसाफ्राखौ जेरैबायदि आङो मोनसे टिभिफ्रावहाय नुनो मोन्दों मादार टेरेसा जायफ्रा बिमा गैजाया एबा बिफा गैजाया नैबे फिसाफोरखौ गोबां बुहुमनि मानसिफोरखौ बुथुमनानै गावनि दोनग्रा रुमफ्राव लांनानै जोथोन लायो, खाङो, जाहोयो, फेदेरो, फोलावो। बेबायदिनो दिनै जोंबो जोंनि गोमानानै थानाय जे आत्मायाव थैनानै थानाय बिमाफोरखौ एबा फिसाफोरखौ जोङो बुथुमनो नांगौ आरो इसोरनि बाथ्राजों जोङो खांनो नांगौ।
थेंक इउ। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।